सासे डीकेपी रेस्टुरेंट बिगोमानि एपीएससी आनजाद उथ्रिसारनाय सासे बर' फिसाया डीकेपी रेस्टुरेंट होनानैबो एपीएससी आनजादखौ उथ्रिसारनो हादों। आसामनि देरसिन एपीएससी आनजाद होनायाव बर' बिमानि फिसाफोरनि गोबां बिजाथिफोरनि जाफुंसारनाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै 30 बर'फोरा बे आसामनि देरसिन एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेनिनो सा 30 उथ्रिसार जानो हानाय आसामनि देरसिन एपीएससी आनजाद फिथाइ फोसावनायाव दीपक बसुमतारियाबो उथ्रिसार जानो हाबाय। थारैनो बिसोरनि बेफोरबायदि उथ्रिसार जानो हानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जाफुंसारनाय। क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गामिनि थागिबि बिफा रुंसारि बिलिसर बसुमतारि आरो बिमा भारती बसुमतारिनि फिसाज्ला दीपक बसुमतारिया आसाम सरकारजों खुंजानाय एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानानै एसिस्टेन्ट एकाउन्ट सार्भिस 355 रेंकआव मोननो हानायाव ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। दीपक बसुमतारिया सोलोंथाइ लानानै ओरैनो थायालासिनो गावनि अनसुलि बिसिजों जथायै गावनि न'जों नांजाबनायावनो डीकेपी रेस्टुरेन्ट होबाय थानायजों लोगोसे एपीएससीनि आनजाद होनो साखाफारा जानायजों लोगोसे आसामनि एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हादों। एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय दीपक बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानो फै। दा एसे मिक्स फिलिंस दङ आरो आंथ' आलदा सार्भिसखौ लुगैदोंमोन नालाय किन्तु जाफुङाखिसै। नाजानांगोन नेक्स्ट टाइमबो होमबाबो दा एसे सेटिसफाइ होननो हायोबा आङो एसे हार्ड वर्क खालायबावनांगौमोनदां बै सार्भिसखौ मोनाखै आङो। होमबाबो आंनि खस्थ' खालायनाया जाफुंबाय जेखि जाया सार्भिसआ डिउटिखौथ' मावनांगोन। आङो आसाम एकाउन्ट सार्भिसाव सिलेक्ट जादों। एकाउन्ट सार्भिस रेंक 355 नोंथाङा बे आनजादखौ जाफुंसारनायाव माबायदि प्रिपारेसननि गेजेरजों साक्सेस जादों? प्रिपेरेसना आं कनसिस्टेन्सि दङमोन आरो माइन्डआव अलवेज दङमोन आंना कि मेन्टर्सफोर बुङोमोन कनसिस्टेन्ट थाबाय था। क्लास 10, 12 बायदि नङा फरिखाया कि एग्जामनि सिगां सानसे फरायबा जागोन आरो बेखायनो कनसिस्टेन्सि दंमोन। आं जेनेबा ट्रेभेल खालायबाबो फरायबाय थायोमोन। अनलाइन कचिं दङमोन मेन्सनि थाखाय बेफोरखौ नायबाय थायोमोन आरो कुइसनफोर सल्भ खालायबाय थायोमोन आङो लास्ट इयार प्रिभियास इयार कुइसन्सफोरखौ। बे बिराद हेल्प खालायदों आंखौ बे जार्नियाव आरो एक्सपिरियेन्सफोरखौ बेखौनो बुंनो सानो कि जार्निखौ एन्जय खालायनांगौ। जेनेबा बे प्रिपेरेसनखौ दिनै जायाखैबाबो सानसे समावथ' जाफुंखागोन। खालि एन्जय खालायनांगौ आरो बे जार्निखौ लाइफनि मोनसे पार्ट। कुइसना फैयो मेइनलि पेटार्ना सोलायबाय एस आङो गोसोआव दङ लास्ट 5 इयार्सनिफ्राय टटेलि डिफारेन्ट फैदों एबार कुइसना। बिसोर मेइनलि फकास खालायदों कारेन्ट एफेयार्सआव। कारेन्ट एफेयार्सनि बांसिन कुइसन फैदों आरो सिस्टेमा इउपिएससि पेटार्नथिंजाय लांनो नागिरगासिनो एपिएससिआ। एसे स्टेन्डार्डआ साबसिन जाबाय बुंनो थाङोबा। ओमफ्राय जि अपसनेलथ' गैला अपसनेल गैयिखाय एसे सर्टबो जाबाय डिउरेसन। बेखायनो एसपायरेन्ट्सफोरा उइदिन 1 इयार गावनि हार्ड वर्कखौ नुजानो हागोन। रिजाल्टआथ' थाब होयो दाना उइदिन 1 इयार एपिएससिआ नाजागासिनो रिजाल्टखौ होनो। नङाबाथ' सिगाङाव बिराद लेन्दी प्रसेसमोन 1.5 इयार्स बा 2 इयार्स लायोमोन। मिथिनो मोनदों नोंथाङा नैबे क'क्राझार सहराव मोनसे रेस्टुरेन्ट सामलायगासिनो। रेस्टुरेन्ट सामलायनायजों लोगोसे नोंथाङा नाजानायखौ नाजालांबाय थानानै दिनै साक्सेस जानो हादों। माबायदि टाइम दिहुननानै टाइमखौ एक्सुवेलि सासे जायबो एसपायरेन्ट जुदि खालायनो गोसोबा खालायनो हायो। आङो रेस्टुरेन्टआव जिरायनानैबो आं प्रिपेयार खालायगासिनो दङमोन। ओमफ्राय लोगोसे बिनि गेजेरावनो रेस्टुरेन्टनि गेजेराव आलदा जबबो मावदोंमोन आङो। बेखौ बेयावबो प्रिपेयार खालायदों आङो गुवाहाटियाव थानानै। ओमफ्राय बे रेस्टुरेन्ट आइडियाथ' वाइफनिसो नालाय वाइफखौ जेला हायो आङो हेल्प खालायोमोन आरो सफैनानै। ओमफ्राय प्रिपेरेसन जेनेबा फुङाव सिखारनानैबो फुङाव फरायबाय टाइम मोनबाय फुङाव। ओमफ्राय जेनेबा रेस्टुरेन्टआव जिरायबाय बा अफिसाव जिरायबाय बावबो फरायबाय थाबाय। खामानि गैयाबा खामानिखौ मावखांनानै फरायबाय। ओमफ्राय मोनायावबो कन्टिनिउ खालायबाय थाबाय आरो राइटिं प्रेक्टिस खालायबाय थाबाय। बेनो हेल्प खालायदों आरो गाइडेन्स मोनबाय मेन्टरनिफ्राय माबा मोनबाय रिसर्स मोनबाय आङो प्रिपेयार खालायनो थाखाय। बे हेल्प खालायदों आरो फेमिलि मेम्बार्स दङ वाइफ दं आइ दं आब'मोन दङ बिसोर सापर्ट खालायदों बा मरेल सापर्ट बा इमसनेल सापर्ट होदों। बेखायनो नोंथाङा बबेनिफ्राय जागायदों? आङो स्कुलिंखौ JNV क'क्राझारनिफ्राय
10-12 खौबो हजोंहायनो क्लियार खालायदों आङो ओमफ्राय बिनि उनाव आङो बिटेक खालायहैबाय चेन्नाइआव ओमफ्राय चेन्नाइआव दसे साख्रि मावनानै आरो दिल्लीयाव शिफ्ट जाबाय दिल्लीयावबो साख्रि मावनानै उनाव कभिडआव आं न'आव फैफिनबाय आरो आंना फिल्ड डिउटिया बांसिनमोन नालाय बेखायनो आङो गारनोसै होननानै वाइफआ आइडिया होबाय रेस्टुरेन्ट स्टार्ट खालायनोसै मोनसे ओरैनो जिरायनानै थानायसै रेस्टुरेन्ट होनानै लोगोसे आरो प्रिपेयार खालायबाय थाबाय आं नोंथाङा जितु दानि जितु पास जानाय बेयाव सेटिसफाइड नङाब्लाबो उथ्रिसारनो जानो हाबाय बेनि अनगायै नोंथाङा नेक्स्टआव एटेम्प खालामबावगोन नामा औ नेक्स्टआव आङो दा प्रिपेरेसना दंखायो नालाय आङो दा साबसिन सार्भिस मोननायनि थाखायनो आङो प्रिपेयार होफिननांगोन बायदि जुदि आङो बे सार्भिसाव सेटिसफाइडबा आं बावनो केरि अन खालायगोन जुदि आं सेटिसफाइड नङाबा आरो एपियार जाफिनगोन आरो एग्जामनि थाखाय स्कुलिं लाइफनिफ्राय नोंथांनि मेन एमआ मेन एमआ जाबाय आंना बे सिभिल सार्भिसा आंना उनावसो फैदों आइडिया गैयामोन आंना स्कुलिंआव आंना खालि आइडिया जेनेबा आङो बिटेक खालायबाय इन्जिनियार फरायनांगौ होननानै आङो दंखायोमोन आरो इन्जिनियार खालायनानै आङो गावनि प्रफेसनेल लाइनावनो थांगोन होननानै जेनेबा आं मेकानिकेलाव इन्ट्रेस्टमोन नालाय मेकानिकेलाव थांगोन ओमफ्राय थांबाय आङो टेक महिन्द्रायाव मावबाय मेनुफेक्चारिं सेक्टर ओमफ्राय आरो पाब्लिक सेक्टराव मावबाय इभिएम मेसिन्सफोराव बाव माने सेटिसफाइड मोनाखिसै आङो साख्रि मावनानै ओमफ्राय उनाव सेटिसफाइड मोनाखिसै उनाव आं सानबाय एक्चुअलि बे मेकानिकेला मन'टनास जब आं मोनसेल' मावबाय थायो बाव मेकानिकेलाव मन'टनास दा सिभिल सार्भिसा जाबाय डाइभार्स आरो पाब्लिक इन्टारेक्सन दं नालाय आं बाव बांसिन एट्रेक्ट मोनबाय आरो सिभिल सार्भिसा साबसिन जागोन आंनि थाखाय ओमफ्राय आं सोंबाय न'आवबो आं सिभिल सार्भिस माबानोसै प्रिपेयार खालायगोन आङो जेनेबा कचिंफोरखौबो प्रिलिम्सखौल' आं क्लियार खालायबाय प्रिपेयार खालायनानै गावनो ओमफ्राय मेन्सखौबो उनाव सापर्ट होबाय नों प्रिलिम्स हादोंबा मेन्सखौबो गोसो होनानै होयो जागोन माबा मोनसे ओमफ्राय बावनो आङो मेन्टर लाबाय कचिं मेन्टर लानानै मेन्सखौबो क्लियार खालायनो हाबाय आरो ओमफ्राय दङमोन उनाव साख्रि मावनायनि उनाव फैदों आरो आंना सिभिल सार्भिस लाइनाव थांनो होननानै नोंथांनि जितु एचिभमेन्ट बे एचिभमेन्टआव स्पेसियेलि कन्ट्रिबिउसन वाइफखौ थेंक्स बुङो आङो आइ दङ ओमफ्राय बिब' बिनानावफोर दङ माने फेमिलि सापर्ट मोनदों आरो लोगोफोर दङ बिसोरबो सापर्ट खालायदों आरो राइट मेन्टर्स मोनबाय नालाय गाइडेन्स मोननायखाय आङो बेखौ क्लियार खालामनो हादों आरो इयुन जेनेरेसन इयुथफोर जायफ्रा एसपायरेन्ट कम्पिटिटिभ एग्जाम होनो थाखाय बिथांमोननिसिम नोंथांनि स्पेसियेल मेसेज औ आङो एसपायरेन्ट्सफोरखौ बेखौनो बुङो कि डिसहार्टेन जानाङा आरो जाय फार्स्ट एटेम्प होगोन बिसोरबो कनसिस्टेन्सि थानांगोन हार्डवर्किं जानांगोन जेनेबा एम आरो गला आलादा थायो बेखौ बुजिनांगोन एमआ मा गला मा बे मोननैखौ बुजिनानै जुदि टारगेट खालायनानै फरायोबा एचिभ खालामनो हागोन गोब्राब नङा साफा गोसो थानांगोन मेन गोसोआनो नालाय होमबा प्रिपेयार खालायबाय थागानो लोगोसे हार्डवर्किं सेक्रिफाइस खालायनांगोन टाइमफोरखौ ओमफ्राय होमबानो क्लियार खालामनो हागोन आरो जायबो मोनाखै एबार डिसहार्टेन जानाङा आरो बोसोरै खुंखायो आरो इन प्रसेसआव दंखायो नालाय गोरलै जाहैगोन बिसोरनि थाखाय नेक्स्ट टाइम एप्लाइ खालायगोन आरो गोरलै मोनगोन नङाबा माबा मोनसे जाहैगोन बेखौनो बुंनो थाङो मोजां मोनदों मानोना बिराद खस्थ' खालायदों बियो गोबावनिफ्रायनो फरायगासिनो दंमोन बेल' नङा आलदा एग्जामबो प्रिपेयार खालामदोंमोन ओमफ्राय गेजेरावहाय बियो साख्रिबो जइन खालायदों गुवाहाटियावसोमोन नालाय उइकेन्डआवहाय न'आव फैयोमोन बेनि गेजेरावहाय आरो न'आवबो माखासे खामानियाव हेल्प खालामो फेमिलि रेसपन्सिबिलिटि दं जेनेबा आरो साख्रियाव थानानैबो डिउटियावबो फरायबाय थायोमोन हजों गुवाहाटियाव थानानै फुङाव आरो डिउटियाव थानाय समावबो आरो दखानखौबो गावनो नायोमोन गेजेरावहाय बाव थानाय समावबो फरायबाय थायोमोन बे खस्थ' खालामनानै मोननायखाय मोजां मोनदों आरो गावहा थेवबाबो एफाग्राब सेटिसफेक्सनथ' गैया थेवब्लाबो बिसिम जे फैनो हादों फार्स्ट एटेम्पआवनो मोजां मोनदों हेल्प माने मरेल सापर्टथ' होदों आंल' नङा बयबो न'खरावहाय जेसेबां दङ आइ दङ आरो आब'मोन दङ बिनानाव दङ आंनिबो बिदा दङ आरो मादै आनैमोन दङ बयबो बिराद सापर्ट खालायदों आरो फरायनायावहाय एनकारेज खालायदों जेनेबा दा खेबसेयाव जायाखैबाबो नेक्स्टआव जागोन बिदि होननानै नङाबाथ' एसे टाइमानो लादों जेनेबा बिसिम सफैनोबो दासिमावथ' बिराद मोजां मोनदों
माब्ला मेरिज जानाय जों 2019 डिसेम्बराव हाबा जादों बहा लोगो मोननाय जोङो एक्चुअली स्कुल ओरैनो न'आबो खाथिखा ओमफ्रायहाय उन्दैनिफ्रायनो सिनायो सिनायनाया खिन्थु क्लास 6 निफ्राय जोङो क्लास 12 सिम क्लासमेट्समोन आरो एखे स्कुलावनो एखे क्लासावनो फरायनाय रेस्टुरेन्ट खेवनाया जोङो लास्ट इयार नभेम्बराव खेवदों माने कभिडनि उनावहाय एसे न'आवनो नालाय ओमफ्राय एसे प्रिपारेसन खालायो मायो टाइम लादों आरो खिन्थु लास्ट इयार नभेम्बर 24 जों खुलिदों नै दाख्लि 1 इयार बारबाय मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि